बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। दिनै गसाइगाव बिएड फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों फुड फेस्टिवल खुंदों। बे फुड फेस्टिवलखौ गसाइगाव बिएड फरायसालिमायाव बोसोरफ्रोमबो डीएलएड फर्स्ट सेमिस्टारनि फरायसाफोरखौ लानानै खुंफुंनाय जायो। बिएड फरायसालिमायाव खुंनाय बे फुड फेस्टिवलाव फरायसाफोरा फिसा फिसा गला बायदि बानायनानै गावसोरनि संनाय खावनायखौ दिन्थिदों। बेयाव बर'नि गोबां दोरोङारि जाग्रा लोंग्रा जेरै नारजि अमा, नाफाम, अनला दाउ, सबाय साम', अमा एवनाय बायदि बायदिजों लोगोसे बायदि रोखोमनि जामुंफोरखौ संनानै दिन्थिनाय आरो जाहोनायखौ नुनो मोन्दों। फुड फेस्टिवल खुंनायनि गुबै थांखिया फरायसाफोरखौ संनाय खावनायनि सोलो जौगाहोनाय आरो बियो डीएलएड फार्स्ट सेमिस्टारनि सिलेबासनि मोनसे बाहागो होननानै फोरमायदों गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ। खौरांगिरिनि सिगाङाव डक्टर अजित बर' बिथाङा गोबां गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। फै बे समाव मिथिनानै लागोन। जोङो गसाइगाव बिएड कलेजाव बोसोरफ्रोमबो डीएलएड फार्स्ट सेमिस्टारनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे फुड फेस्टिवल बेयाव जोङो खुङो आरो बे फुड फेस्टिवलनि गुबै थांखियानो जाहैबाय फरायसाफोरनो जोङो संनाय खावनायनि मोनसे सोलो जौगाहोनाय आरो बे संनाय खावनायनि बे सोलो जौगाहोनायनि बे थांखिखौ जोङो गोबाव बोसोरनिफ्रायनो जों लाबोगासिनो दङ आरो बियो सिलेबासनि मोनसे पार्ट। जोङो बयबो मिथिगौ बोथिसे ओंखाम संनाया गोरलै हाबा नङा बा फिथा सिथाव सावनाया गोरलै हाबा नङा। नाथाय जोङो जुदि जोंनि गावनि बिमानि सायावनो सोनारबाय थायोब्ला जानाय नङा। जोङो साफ्रोमबो जर'खायै हिन्जावसाफ्रा रोंनांगोन फिथाखौ बोरै सावो, ओंखामखौ बोरै सङो, ओंख्रिखौ बोरै सङो, बाथोनखौ बोरै देयो बेफोरखौ रोंनांगोन आरो बे वार्क कालचार बे कालचारा जोंनि गेजेराव थांनानै थानांगोन। दिनै नोंथांमोनहा नुनो मोन्दों जोंनि फरायसाफ्रा गोबां बेयाव दखान होदों। दा बेयाव सोरबा भेज दङ, सोरबा नन भेज दङ। बेयाव आं नाफामबो नुदों आरो अनला बायदिसिनाखौबो आं नुनो मोन्दों आरो भेजबो दङ। दा बेयाव फरायसाफ्रा गावसोरनो बेयाव फैनानै गावनि आखाइजों संनाय बेखौ जोङो बयबो नायगोन आरो बेखौ बिजिरनो थाखाय जोंनि फोरोंगिरिफोर दङ। फोरोंगिरिफ्रा बेखौ टेस्ट खालामगोन जानानै आरो बे फेस्टिभेलनि मुङानो जाहैबाय टेस्ट अफ द टेस्ट। दा बेयाव माखासे नेमखान्थिफोर दङ। बेनो जाहैबाय गासिबो जाग्रा मुवाखौ बेयाव बानायनांगोन आरो फेग्रा मुवा बेयाव थानो मोना आरो साफ्रोमबो फोरोंगिरिफोर बा फरायसाफोर जाय गोसो बिसोर जानो हागोन, नाथाय बायनानै जानांगोन आरो जायनो साबसिन संनो हायो बिसोरनो बांसिन नाम्बार मोनगोन आरो लोगोसे खामानि जोबखांनायनि उनाव फेस्टिभेलनि उनाव साफ्रोमबो फरायसाफ्रा जायगाखौ साखोन सिखोन लाखिनांगोन। बेयाव जोङो जोंनि फोरोंगिरिनिफ्रायनो जाज हिसाबै जोङो सायख'दों आरो जोंहा भाइस प्रिन्सिपाल दङ जेनेट चापार आरो लोगोसे एसिस्टेन्ट एकाडेमिक इनचार्ज गेवलां नार्जारि दङ आरो लोगोसे बे हाबाफारिखौ बा बे टेस्ट अफ द टेस्ट बेखौ दैदेननो थाखाय जोंहा डक्टर अलंबार स्वर्गियारि बिथाङा लिड लादों, फरायसाफोरखौ थुलुंगा होदों। जोङो बयबो खौसेयै गोरोबलायनानै जे बे संनाय खावनायनि स्किलखौ सोलोखौ जों बोरै डेभेलप खालामनो हायो, फरायसाफोरखौ संनाय खावनायाव जोङो बोरै इन्टारेस्ट खालामनो हायो बेखौ जों गोसो होनानै बेखौ जोङो खुंनाय जादों आरो बे टेन्टफोरखौ गावबागाव खरसजों बिसोर बानायदों। संग्रा खावग्रा मुवा बेसादफोरखौ गावबागाव खरसजों बिसोर बानायदों। जोंनि कलेजनि मोनसेबो बेयाव खरस गैया। दा बेयाव आङो साबायखर बावगोन जोंनि फरायसाफोरखौ बयबो एक्टिभलि पार्टिसिपेट खालामदों। उननि समाव जोङो आरो बेखौ जोङो आरो लांबाय थागोन। जोंनि थांखिया बेल' जे साफ्रोमबो फरायसाफ्रा संनाय खावनायनि स्किल्सखौ रोंनांगौ।